खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ जम्मु काश्मीरनि अनन्तनागाव खारा हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव सानै उन्दै गथ'साफोरजों लोगोसे सा8 सुबुंनि जिउ खहा। 27 जुलाइखालि अनन्तनाग जिल्लानि दाकसुम ओनसोलाव गंसे खारा हाखराव गोग्लैनायाव सानै उन्दै गथ'फोरजों लोगोसे नखरसेनिनो सा8 सोद्रोमाफोरा जिउ खोमादोंमोन। पुलिस रिपर्टनि बायदिब्ला गाज्रि रोखोमै थैनायफोरनि गेजेराव सासे हौवासा, सानै हिनजाव आरो साबा गथ'फोर दंमोन। गासैबो खृष्टबारनिफ्राय दावबायदोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला टाटा सुम'आ सामलायनायखौ खोमादोंमोन आरो दाकसुमनि खाथिनि लामानिफ्राय गोग्लैलांदोंमोन। जाब्रबथायनि उनाव गासै 8 दावबायारिफोरखौ थैनाय मोनदोंमोनब्लाबो मोनसे गोख्रै रैखाथि हाबाफारि जागायदोंमोन। बिबानगिरिफोरा मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय मोजाङै नायबिजिरनाय जागायदों। सुबुं समाजा बे बिखा खामथाव खहाखौ दुखु फोरमायो। नैथि खौराङाव दङ आसाम NH-17 आव बास आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सासेनि जिउ खहा, सा 15 जोखोम। बङाइगाव जिल्लानि सिंगिमारियाव 17 नं माहारियारि राजालामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सा 15 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो सानैया गोब्राब थासारियाव दं। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला नम्बर AS 19C8169 गोनां बङाइगावनिफ्राय गवालपारासिम दावबायनाय गंसे गोख्रै खारनाय दावबायारि बासखौ गंसे माल रोगाग्रा ट्राकआ गोजौ गोहोजों सौग्रावदोंमोन, जायखौ बेनि रेबथुमनाय नम्बर WB 41K1123 जों सिनायथिनाय जादोंमोन। पुलिस आरो जायगानि मावसोम हान्जाफोरा गोब्राबै जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो आरो गोनांथार फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरो। जाब्रबथाया लामा रैखाथि आरो बे मुखुब राजालामायाव ट्राफिक नेम-खान्थिफोरखौ बाहायनायनि सायाव गोनांथार जिंगा सिखांदों। थामथि खौराङाव दङ रायजो बेंगिरिया चिराङाव सिमान्टा चेतना मंसा जथुम्मायाव बाहागो लायो। मैया चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमायाव सिमान्टा चेतना मानसा पर्बतरनि आसाम हादोरसा जथुम्माखौ बेखेवनाय जादोंमोन, जेराव मानगोनां रायजो बेंगिरि गुलाबचन्द केटेरियाया मानगोनां आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे जथुम्मानि थांखिया सा-सानजायाव गोजोन, रैखाथि, गावखौ सोनारनाय आरो खौसेथिखौ बांहोनाय। बे हाबाफारियाव मोनसे जौगानाय भारत, विकसित भारत मोनफुंनायाव गोजोन आरो खौसेथिनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै मानगोनां बुंथिगिरिफोरनि गियानगोनां बिबुंथिफोर दिन्थिफुंनाय जादोंमोन। मानगोनां आलासिफोरनि गेजेराव बिटिआरनि CM प्रमद बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार बाबुलाल आहूजा, BTCनि EM आरो MCLAफोर आरो गुबुन आखा-फाखा मानगोनां सुबुंफोर दंमोन। बे जथुम्माया ओनसोलाव गोरोबलायनाय आरो जौगानायखौ बांहोनायनि फारसे जथाय नाजानायखौ नोजोर होयो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ रायजो बेंगिरिया चिरां जिल्लायाव जौगाखां बिथांखिफोरखौ नायफामफिननाय जथुम खुंदों। आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचन्द केटेरियाया 27 जुलाइ 2024 खालि चिरां जिल्लायाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे नायफामफिननाय जथुम खुंदोंमोन। बे जथुमनि थांखिया मिरु आरो रायजो सरकारनि गाहाय बिथांखिफोरनि दावबायनायखौ बिजिरनाय। रायजो बेंगिरिया खामानिनि थासारिखौ नायबिजिरदोंमोन आरो गुननि सायाव बोलो होनानै सोलिबाय थानाय मावथांखिफोरखौ थाबैनो फोजोबनो थाखाय बेसेनगोसा सुबुरुन होदोंमोन। बिथाङा जिल्लानि आयेन आब्रुथि आरो रैखाथिनि थासारिनि सायाव सावरायनो थाखाय चिरांनि पुलिस सामलायगिरि आरो रैखाथि एजेन्सिफोरनि गाहायफोरजों सावरायलायो। बे मेलाव चिरां जिल्लानि जिल्ला कमिसनार, पुलिस सामलायगिरि, रैखाथि एजेन्सिफोरनि गाहाय आरो बिफाननि गाहायफोरा बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ आसामआ मे 2025 मायथाइसिमाव 1,50,000 सोरखारि साख्रि होनायनि थांखि लादों। माइक्रब्लगिं साइट एक्सआव मोनसे पस्टआव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि थाखाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया फोसावदों। मे 2025 मायथाइसिमाव जोंनि सरकारा 1,50,000 सोरखारि साख्रि होगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। शर्माया आसामाव साख्रि आरो जौगाथायनि थाखाय गावनि खुंथायनि रादायखौ फोरमायनानै फोसावदोंमोन।
द'थि खौराङाव दङ गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ हा थगायनाय केसआव इउक' बेंकनि मेनेजारखौ खादों। हानि केलेंकारिजों लोब्बा थानाय इउक' बेंकनि मेनेजार सिलपुखुरि दालाइखौ गुवाहाटीनि क्राइम ब्रान्चआ खायो। रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरि प्रसेनजित रायआ सासे बैसोगोरा आइजोनि हाखौ थगायनानै बोस्लायनायाव लोब्बा दंमोन। प्रभाब भट्टाचार्य मुंनि आइजोआ सामलायगिरिनि बेरेखायै पुलिसनो अजद होनायनि उनाव हमनाय जादोंमोन। बेखौ फोरमायनाय जायोदि आइजोआ गावनि हानि खाख्रिफोरखौ बेंक दाहारनि थाखाय जामिन महरै बाहायदोंमोन। बबेखानि दायनिगिरिया फोरमानलाइफोरखौ गावनि होनना दाबि खालामदोंमोन आरो थगायनानै सम्पथिखौ गावनि मुङाव दैथायहरदोंमोन। बे समावनो क्राइम ब्रान्चआ बे जाथायाव उफ्रा मावख'गिरिफोरनि आखाइ थानायनि सन्देहआव बेंकनि मेनेजारखौ खायो। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीनि 10 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ खायो। 57 बोसोर बैसोनि आफतार आली उर्फे सिलचरिया मुंनि सासे सुबुङा शुक्रबारनि मोनायाव गुवाहाटीनि काहिलिपारा ओनसोलाव 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खाजादों। दायनिगिरिखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि आयेन पक्स'नि सिङाव केस होनाय जादों आरो बियो आरोबाव आयेनारि राहानि मोगा-मोगि जानांगोन। बे जाथाया हलि फालिथायनि समाव बे जायगायावनो सासे लाइमोन इनामुल आलीजों गुबुन सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि माखासे दाननि उनावनो जादों। दायनिगिरिया गावनि लोगोफोरजों लोगोसे बुंनाय बायदिब्ला हलि फालिनायनि मुङाव हिन्जावसाफोरखौ दैखांदोंमोन, फेग्रा मुवा होदोंमोन आरो फेहोदोंमोन आरो गासैबो गावसोरनि फनाव रेकर्ड खालामदोंमोन। पुलिसआ मोन्नैबो जाथायाव गोख्रै राहा लादों। 8थि खौराङाव दङ मुम्बाइनि बयफ्रेन्डआ 20 बोसोर बैसोनि गावनि गार्लफ्रेन्डखौ सुनानै बुथारदों आरो बिनि गोथै सह'खौ हाग्रायाव गारहरदों। रिपर्टनि बायदियैब्ला पुलिसआ बुंदोंमोन दि सासे 20 बोसोर बैसोनि आइजोखौ बिनि अनजालुआ खास्रि-बिस्रियै बुथारदोंमोन आरो बिनि गोथै सह'खौ नवी मुम्बाइनि मोनसे रेलवे स्टेशननि खाथियाव हाग्रायाव गारहरदोंमोन। हिन्जावसानि मोदोमाव गोबां रोखोमनि दागो आरो सुनायनि जखम दंमोन। खौराङाव मिथिनो मोननाय बायदियैब्ला सासे मावख'गिरिया बुंदोंमोन, जोंनि गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मोनसे मोजां मोनलायनाया गोरोन्थि जानायनि उनाव आइजोखौ बुथारनाय जादोंमोन। 9थि खौराङाव दङ मंगलदैनि आरएसएस केम्पआव मोब्लिब बोजाना 17 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा। मंगलदैनि आरएसएस बादायाव मोब्लिबनि सर्ट सार्किटनि जाहोनाव सासे 17 बोसोर बैसोनि हौवासाया जिउ खोमानांदोंमोन। रुंसारि जानाय सुबुंखौ दहा गामिनि बिकास दास होनना मिथिनाय जादों, जाय बरंगाबारि गोजौ फरायसालियाव दरं जिल्ला कमिटिजों खुंजानाय आरएसएस थाखो बादायाव बाहागो लागासिनो दंमोन। बे गिख्रंथाव जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिकासआ फरायसालिनि अर खोमोरग्रा हानजायाव गावनि आथिं सुगासिनो दंमोन, जेराव मोनसे सर्ट सार्किट जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गिबि रिपर्टफोरा इंगित होयो दि अर खोमोरग्रा हानजाजों नांजाबनाय मटरा गाज्रि जादोंमोन आरो जाथाया जादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।